আজি বিপিএফে সম্মানীয় হাগ্রামা মহিলারি সারে প্রমোদ বড় হাটাও আপনার মাছ মানে বিজনেস করাটো বাঁচাও প্রমোদ বড় হাটাও যিসকলে মাছ মাংস কাটে তেওঁলোকক বাঁচাও প্রমোদ বড় হাটাও বিটিসির বিজনেসম্যান সকলক বাঁচাও প্রমোদ বড় হাটাও আপনার দোকানটো বাঁচাও প্রমোদ বড় হাটাও সকলো বিটিসিক বাঁচাও দিनै जों बे अभियान जों दिनै मिथिगौ प्रमोद बर'आ बिटिसिखौ फानबाय प्रमोद बर'आ जेरैबादि खोथा होदोंमोन मोनसेबो खामानि मावाखै दिनै बिटिसिनि लाइमोनफ्रा साख्रि मोनाखै बिटिसिनि फोरोंगिरिफ्रा प्रभिन्सियेलाइज जायासै स्कुल कलेज प्रभिन्सियेलाइज जायासै एनडिपि सेंग्राफ्रा साख्रि मोननो नांगौमोन एनडिपि इस्युखौ बिथांमोना दिनै रायखांला गाव गावल' एमएलए मन्त्रि जानो थाखाय प्रमोद बर'मोना नाजाबाय थायो ओंखायनो जोङो खैला मैला ओनसोलनि साफ्रोमबो रायजो राजा नोंथांमोनखौ जों खावलायदों जोङो बिटिसिखौ जोबस्राङैनि सिगां जों बासायनाया साफ्रोमनिबो दायित्व नोंथांमोननो सिलनि ओनसोलनि रायजो राजानि थाखाय हाग्रामा महिलारि सारा जोबोद खामानि मावदों जों मिथिगौ खैला मैलानि बाजारखौबो मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारनि सरकार समावसो बानायनाय रायजो राजा नोंथांमोन प्रमोद बर'आ 4 बोसोर 6 मासनि सिगां सरकार दानानै बिथाङा साफ्रोमबो मैगं फानग्रा आइजो साफ्रोमबो मैगं फानग्रा आब'मोननो बिथाङा होनदोंमोन गाव सिफ जानायनि उनाव बिटिसि ओनसोलाव सासेबो मैगं फानग्रा थानाय नङा साफ्रोमबो मैगं फानग्रानो रांखान्थि अनसुंथाइ होगोन होननानै नाथाय प्रमोद बर' 4 बोसोर 6 मास शासन जानायनि उनावबो सासेबो बिजनेस मावग्रा सासेबो दखना फानग्रा सासेबो मैगं फानग्रा आइजोफोरनो रांखान्थि अनसुंथाइ होआखै प्रमोद बर'आ थगायनायनि नामाव खालि थगायबाय सासेबो सेंग्रा सिख्ला लाइमोनफोरनो साख्रि होनो हायासै गंसेबो भेन्सार स्कुलखौ बिथाङा सरकारि खालामनो हायासै आरो सिलनि ओनसोलाव जेबो बिथांमोना डेभेलपमेन्ट खामानि मावनो हायाखै जों मिथिगौ जोंनि रायजो राजा बिथांमोनखौ मिथिगौ दिनै नोंथांमोननि बे बाजारखौ बेखौबो मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सार लुनानै होनाय दिनै नोंथांमोना मोनसे समाव सापागुरियाव मोनसे समाव काजलगावआव थांनो थाखाय बिराद दिगदार जायोमोन नोंथांमोननि दुखु दाहाखौ बुजिनानै मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा आइ दैमानि सायाव दालां मोनसे लुनानै हाग्रामा ब्रिज लुदों जाय हाग्रामा ब्रिजआ सारा भारत ओनसोलाव मुंदांखा गामि ओनसोलनि रुरेल एरियानि बयनिफ्राय देरसिन लावसिन दालां दिनै हाग्रामा महिलारिया बिथांनि सरकार समाव बे ओनसोलनि रायजो राजा खैला मैला ओनसोलनि रायजो राजानि थाखाय गोबां खामानि मावदों दिनै खैला मैलानि जे बाजार बे बाजारखौबो मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारासो लुनाय प्रमोद बर'आ 4 बोसोर 6 मासाव बिथाङा जेबो खामानि मावाखै अकल बिथांमोना परिबर्तननि नामाव खालि बर्तन खालामना होबाय दिनै जाय दखना फानो जाय मैगं फानो जाय दिनै साहा दखान जों बुजिगौ नोंथांनि दखानाव मोजां कास्टमार फैला नोंथांनि साहा दखानाव गोदोहाय जेरैबादि कास्टमार हाबोमोन गोदोहाय जेरैबादि मानसिफोर हाबोमोन दिनै मानसि हाबला मानोना बिटिसि ओनसोलाव रावबो मानसिफोरनाव फैसा थाखा गैला बिटिसिनि गिदिर गिदिर कन्टेक्ट बिटिसिनि गिदिर गिदिर लामा बानायनाय बिटिसिनि गिदिर गिदिर न' बां बिल्डिं लुनाय बेफोर खामानिखौ प्रमोद बर'आ बिटिसिनि बायरानि मानसिफोरनो फानजोब्बाय बिटिसि ओनसोलना प्रमोद बर' शासन खालामनायनि उनाव सासेबो मानसिफोरा लेबार मोनला सब जोंनि फैसाया बिटिसिनि बायरायाव थांजोब्बाय दिनै बिटिसिनि लाइमोनफोरा बेकार जाबाय दिनै बिटिसिनि खामला मावग्राफ्रा बेकार जाबाय ओंखायनो दिनै जोंनि बिमा माहारि जोंनि बाजैमोन आब'मोनहा सानसे माने जिरायब्लाबो मैगंखौ फाननो हाला दखान गाव मोजां सेल थांला बयलार दानग्राफ्रा बयलार दानब्लाबो सेलानो थांला मानोना बिटिसि ओनसोलनि फैसाया बाहेरायाव थांजोब्बाय ओंखायनो मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा नोंथांमोननि दुखु दाहाखौ बुजिगौ नोंथांमोननि बिजनेसा मोजां सोलियाखै बे बिजनेसखौ मोजां खालामफिननो थाखाय नोंथांमोननि दखानाव मोजां कास्टमार फैफिननो थाखाय जों बुजिगौ जुदि मोजाङै सेल थाङा मोजाङै जुदि फाननो हायाब्ला नोंथांमोननि न'आव हराव नोंथांमोना माइरङा बोरै सहैगोन हराव बोरै न' जोंगोन ओंखायनो जों बेखौ बुजिगौ बिपिएफआ अराय सम नोंथांमोननि बिजनेसा मोजां सोलिथों नोंथांमोना मोजां सेल खालामनो हाथों बेखौ जों बिपिएफआ लुबैयो ओंखायनो दिनै हाग्रामा महिलारि सारा बिपिएफआ नोंथांमोननि थाखाय जुजिदों आरो साफ्रोमबो खैला मैला ओनसोलनि रायजो राजा नोंथांमोना बाय इलेक्सनाव सुद्ध कुमार बसुमतारी सासे लेखा गोरों बिपिएफनि बिजाथि उपेन्द्रनाथ ब्रह्मजों समान समान खामानि मावनाय बिथांनो जाहाथे भट होयो बेखौ जों खैला मैला ओनसोलनि साफ्रोमबो रायजो राजा बिथांमोननो
जों खावलायबाय जों बुजिगौ खैला मैला ओनसोलनि बाजारा मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारनि समावसो जानाय ओंखायनो हाग्रामा महिलारि सारा डेभेलपमेन्ट खामानि मावदों नाथाय प्रमद बर'आ बे 4 बोसोर 6 मासाव मा खामानि मावखो बेफोरखौ जों मिथिगौ ओंखायनो जों बुंदों प्रमद बर' हाटाव আপনার দোকান বাঁচাও प्रमद बर' हाटाव আপনার माने लरा ছোৱালী বাঁচাও प्रमद बर' हाटाव আপনার ফ্যামিলি বাঁচাও प्रमद बर' हाटाव बिटिसि लाइमोनफोरखौ बासाय प्रमद बर' हाटाव बिटिसिनि फोरोंगिरिफोरखौ बासाय प्रमद बर' हाटाव আপনার দোকান বাঁচাও प्रमद बर' हाटाव बिटिसिनि सेंग्रा सिख्लाखौ बासाय এই সিল্লি সমষ্টি বাই ইলেকশনত বিপিএফৰ কেণ্ডিডেট সন্মানীয় সূৰ্য কুমাৰ বসুমতাৰী নাঙ্গল ছবিত ভোট দি কিনিৰ জয়যুক্ত কৰক আমি জানো बिटिसिखौ बासायोब्लासो जों साफ्रोमबो थांनानै थागोन दिनै बिटिसिया नोरजिया जालांजोब्बाय फारफ्रोमबो थिंजायनिफ्राय प्रमद बर'आ जेरैबादि खोथा होदोंमोन मोनसेबो मावनो हायाखै लाइमोनफोरनो साख्रि होनो हायाखै स्कुलफोरखौ प्रभिन्सियलाइज खालामनो हायाखै बिटिसिनि कन्ट्रेक्टरफोरनो खामानि होआखै प्रमद बर'आ थगायनायनि नामाव थगायबाय थाबाय ओंखायनो जों सांग्रां जानांगोन मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा बिटिसिनि रायजो राजाफोरखौ बासायनो थाखाय बिटिसिनि सेंग्रा सिख्लाखौ বাঁচাইনো থাকাই ও দাদা এই 4 বছর 6 মাহত আপোনালোকৰ দোকানত যিসকলে মাছ বিক্ৰী কৰে যিসকলে ব্ৰইলাৰ কাটে যিসকলে মুৰ্গী কাটে আমি জানো এই 4 বছৰ 6 মাহত কাস্টমাৰ কম আহিছে কাস্টমাৰে অহা নাই ইয়াৰ কাৰণ হল প্ৰমোদ বড় ইউপিপিএল সরকার আজি ইউপিপিএল সরকারে সকলো বিক্ৰী কৰি থৈ গ'ল আমাৰ কাৰণে একো নথলে ইয়াৰ কাৰণে আমি প্ৰমোদ বড় বিটিসিৰ পৰা বিদায় দিব লাগিব আৰু এই যাত্ৰাটো এই সিল্লি বাই ইলেকশনৰ পৰা হ'ব ইয়াৰ কাৰণে যিসকলে আমাৰ খৈলা মিলা অঞ্চলৰ ৰাইজসকলক সকলোকে আমি আহ্বান জনাও যিসকলে ব্ৰইলাৰ কাটে যিসকলে মাছ বিক্ৰী কৰে যিসকলে বিজনেছ কৰে আমি সকলো খৈলা মিলা অঞ্চলৰ ৰাইজসকলক আমি অনুৰোধ কৰিব আহিছো আপোনালোকে 13 তাৰিখত যি হ'বলগীয়া বাই ইলেকশন এই বাই ইলেকশনত নাঙ্গলৰ ছবিত ভোট দি কিনে সন্মানীয় সূৰ্য কুমাৰ বসুমতাৰী জয়যুক্ত কৰে ইয়াৰ কাৰণে আমি খৈলা মিলা অঞ্চলৰ ৰাইজসকলক আমি অনুৰোধ কৰিব আহিছো